Hello friends, बरायबाय Bodo job info official YouTube channel दा finally SSC Constable गोदान official notice release खालामदों बेनो जाबाय exam नि बागै so बेनिफ्राय लोगोफोर बेनो जाबाय नोंथांमोननि border district दा BTC आव बबे गोलैखो आरो लोगोसे exam center थागोन नामा BTC आव गोबां कुइसन जागासिनो दङ दा लोगोफोर मिथिखाबाय नोंथांमोननि एग्जामा जानुवारियाव जागोन बेनो जाबाय अनलाइन आरो जायफ्रा खनसेबो एग्जाम होफेराखै जेबो टेनसन गैया स नोंथांमोनखौ फोरोंखागोन एग्जाम जानायनि सिगां फोरोंगोन माब्रै नोंथांमोना एटेम्प्ट खालामनांगौ एन्सारखौहाय आरो माब्रै लगइन खालामनांगौ स नोंथांमोननि रोल नाम्बार बार्थडे होनानै लगइन खालामनानै नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन बेनो जाबाय SSC कनस्टेबलआव दा बे नटिसखौ जों नायगोन अफिसियेल साइटआव फैनानै स बेयाव फैनाय लोगो लोगो मोनसे लेटेस्ट निउस जों मोनदों SSC कनस्टेबलनि बागै दा जों बे नटिसखौ नायगोन गोबाव खालामा स बेयाव जों बे नटिसखौ नायनाय लोगो लोगो माखासे बर्डार डिस्ट्रिक्ट थायो जेराव काट अफ थांनायखौ खमावहाय नुनो मोनदों दा बिदिब्ला SSC कनस्टेबल आसाम थाखाय मोनसे नटिस स्पेशल होदों बेनो जाबाय बर्डार डिस्ट्रिक्ट दा बे बर्डार डिस्ट्रिक्टआव BTC आ बबे गोलैखो आरो लोगोसे आसामाव बबे गोलैखो होनोब्ला स धुबरी काछार करिमगंज बे जाबाय आसामनि साउथ सलमारा देन बेनिफ्राय BTC होननाय लोगो लोगो गासैबो गोग्लैदों तामुलपुर उदालगुरि बाक्सा चिरां क'क्राझार स बे जायगानि जायफ्रा डिस्ट्रिक्टनि केन्डिडेट्स दङ स नोंथांमोना काट अफआ खम थांनायखौ नुनो मोनदों सिगांबो थांदोंमोन दा बेखायनो चान्सेसआ बारा थाबाय आरो देग्लाय पस्टआ जोबोर बुरजा बेनो जाबाय 45,000 बारा दङ स बेखायनो नोंथांमोना मोजां एग्जाम लिरनांसिगोन जाय फंबाय बिनानावमोनाहाय SSC कनस्टेबलआव नेगासिनो दङ दा नोंथांमोना मोजां चान्स मोनबाय बेखायनो मोजां फरायखादो जिके मोजां नायदो कारेन्ट एफेयार्स नायदो मेथ्स नायदो रिजनिं नायदो जाहाथे नोंथांमोना एटेम्प्ट खालामनो हायो आरो देग्लायनि एग्जामा 160 नालाय स बेखायनो काट अफआ एसे गोजौ थांगोन अब्लाबो बे बर्डार डिस्ट्रिक्टआव काट अफआ आलदा थांगोन आरो नोंथांमोना बांसिन चान्सखौ मोनगोन दानिया लोगोफोर BTC आव एग्जाम सेन्टार थागोन नामा स बेनि सायाव गोबां सोंलु जादों दा BTC आव एग्जाम सेन्टार गैया स नोंथांमोना जेब्ला अनलाइन खालामदोंमोन अब्ला अपसन मोनखायाखै जास्ट नोंथांमोना BTC आव चान्सखौ मोननाय नङा देन बेनिफ्राय गुवाहाटीआव चान्सआ जागोन स नोंथांमोना गुवाहाटीआव थांनानै अनलाइन एग्जाम होनांगोन दा बेनिसोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट SSC कनस्टेबल देन बेनिफ्राय गोदान आपडेट फैयोबा नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन